सार खाम्फा बरग'यारि फर्मार डिपुटि चिफ बिटिसि सारखौ बे समाव जौस्रां फैनो थाखाय खावलायबाय। BBCA आफादगिरिजों लोगोसे गासिबो नुजाफैनाय दैदेनगिरि बिथांमोननिसिम आरो BBCA फोरनि युथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरिफोर आरो नै दासो जोंजों नुजाफैनो हानाय जोंनि सासे हारि एबा समाजनि थाखाय गावनि जिबनखौ दान होनो हाग्रा दान होनो होननानै आगोलनाय सासे जोहोलाव जों बयबो मिथिगौ सावरायग्रा बिथां नै दासो सफैदों मन'गेदेर बिथां आरो BBCनि लोगोसे युथ कमिटिनि जानानै बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेंगलनिफ्राय नेपालनिफ्राय धेमाजिनिफ्राय जोंनि BTC ओनसोलनि खना खनलानिफ्राय नुजाफैनाय बिब' बिनानाव बिदा फंबाय नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनि गोदान बोसोरनि हामलायनाय हरग्रोबाय। मानसिफ्रा बुङो धोरोमा आगोल जन्म जानानै धोरोमखौसो मोनग्रोयो आंना समाज दानायाव राजनितिका आगोल ना धर्मआ आगोल होननानै गोबां सावरायनाय जायो। जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुङो राजनितिकासो आगोल बांसिना बुङो धोरोमासो आगोल। आं राजनितिनि मानसि जोंबो साफा साफा व्यक्ति धोरोमा जेखियानो जाया साफ्रोमबो व्यक्तिया जोनोमनिफ्रायनो धोरोमजों फैफायो जोनोम जानाय लोगो लोगोनो बेजों धर्म दंफायो मानोना बिमाया गावनि फिसाखौ 9 मास जेब्ला उदैयाव लागोन बे समाव बियो गावनि धोरोमजों इसोरखौ प्रार्थना खालामनानैसो फोथाङो फिसाखौ गतिके बियो जनमावनो धोरोमखौ लाना फैबाय। आं गुबुन धोरोमनि जानो हागौ आं बेखौनो बुजियो आं राजनितिकाव थानानैब्लाबो धोरोमानो प्रथम धोरोमा थिगब्ला नोंनि कर्मआबो थिग जागोन कर्मजों लोगोसे नोंनि धोरोमनिफ्राय जि सोलोंदों बेखौनो मावफुंनो हागोन अब्ला इसोरा आशीर्बाद होगोन। नोंथांमोना दिनै बेवहाय BBCA युथ कमिटिनिफ्राय सेंग्रा सिख्लाफोर ज' जादों शिक्षानि अर्थनीतिनि समाज नीतिनि धर्म नीतिनि गासिबो जोंनि समाजाव बोरै जानाया मोजां बेफोरखौ सावरायगोन होननानै आं आसा खालामो। दानि माबाया परिस्थितिया ओरैबायदि गाज्रि गाव गावखौ जुदि सम्भालिनो हायाब्ला अब्ला बियो दैबाना बायदि बे परिस्थितिजों गोजावलांनो थांगोन। बेवहाय गाव गावबागावखौ गाबथानो रोंनांगोन आरो गाबथानोब्ला गाव हारसिङै हायाब्ला बेबायदिनो ज' ज'यै बुजायलायनानै मिथिलायहोनानै गियान होलायनानै जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां लामाथिं दैदेननांगोन। दिनै ओरैबायदि जादों गोदो गोदाय जों जेब्ला सेंग्रामोन स्कुलाव फरायदोंमोन टिभियाव सिनेमाफ्राव नुयोमोन जोङो सिनेमाफ्राव माने ड्राग्स गाव गावबागावनि बिजि सुनानै लानाय आफ्रिकायाव ओरैनो अबावबा ओरैनो होनलायनाय खोनायोमोन। दा फैयै फैयै बे कयेक बोसोरनि गेजेराव ओरैबायदि नुदों जोंनि समाजावबो गामि सिं सिं बे एक्टिभिटिसा जादों। आं आसा खालामो दिनैनि नोंथांमोननि बे जि युथफोरनि जि सावरायनाय बेवहाय बे इस्युखौ मोजाङै सावरायनानै अन्तत बाहाय जेसेबां सेंग्रा सिख्लाफोर फैदों बिसोरो बे एक्टिभिटिसनिफ्राय गोजानाव थागोन
आरो गुबुनफोरखौबो गोजानाव थानो थाखाय फोरोंगोन। दिनै शिक्षा नङाबा जों आगारनो हानाय नङा। जों जेसेबांखि गिदिर गिदिर दैदेनगिरि जाया मानो खुगायाव बुंनानै लेक्सार होनानै समाजखौ जोङो गोरों खालामनो हानाय नङा, गोजौआव लांनो हानाय नङा जुदि जोंनि सेंग्रा सिख्ला जोंनि फिसाफोरखौ जोङो मोजां गियान होनो हाया, मोजां शिक्षा होनो हाया। MA BA जानो हागौ, सोरबा PhD डक्टरेट डिग्री लानो हागौ, बेयो जुदि मोजां नलेज मोनाखैब्ला, मोजां गियाननि शिक्षा मोनाखैब्ला, सार्टिफिकेटल' जुदि मोनदोंब्ला अब्ला बेजों समाजा गोजौआव थांनाय नङा। ओंखायनो नोंथांमोननि बेबायदि सावरायनायाव मोजां मोजां गियान जोंहा दैदेनगिरिफ्रा जिहेतु दङ बिथांमोननिफ्राय मोनगोन। बिथांमोननि बोसोनखौ मोजाङै बयबो खोनासंनानै गोसोआव लानानै गावनि जिबन सालायनायाव, गावनि फरायनायाव, गावनि कर्म बेफोरखौ जेन' बाहायो बेखौनो आं आसा थिबाय। बयनिबो गोसो सिंनिफ्राय आं साबायखर हरबावबाय आंखौ बेबायदि जौस्राङाव फैनानै आर'नाइ होलायनानै बरायनानै बे सन्मान होनायनि थाखाय गासिबो सेंग्रा सिख्ला नोंथांमोननो आरो BBCनि BBCAनि दैदेनगिरि बिथांमोननो गोसो सिंनिफ्राय सिबिनाय हरबावनानै आं बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।